100% मबाइलनि बेटारि जामलांनायखौ सोर बुजिनो नोंनि रिल्स नायना 1GB 2GB 3GB डाटा जोबनायखौ आंल' मिथिगौ सना आंल' मिथिगौ नों मिथिया सना नों मिथिया आंल' मिथिगौ सना आंल' मिथिगौ नों बुजिया सना नों बुजिया जाया नोंनि सानदोरि बुद्रुलायना रिल्स खालामनाय ससे खारसोलायना खानायखौ बिरहोलायना मिनि स्लुनाय जाब्लाबो जायाब्लाबो जानजि सोमावनाय जाब्लाबो जायाब्लाबो मोसाग्लांनाय आंखौबो लाफादेरना नोंनि नोसा खाथियाव आंखौबो लाफादेरना नोंनि नोसा खाथियाव खमायलांथों थेवबो आं नोंखौनो नायबाय थागोन गोदै गोथाव नोंनो कमेन्ट हरगोन गोबाथुमलायनाय लाव हरगोन आं सोलै सना लाइक शेयार खालामगा नोंनि बेबि फेना आं सोलै सना लाइक शेयार खालामगा नोंनि बेबि फेना सोर मिथिनो नोंनि फट' नायनायाव 100% मबाइलनि बेटारि जामलांनायखौ सोर बुजिनो नोंनि रिल्स नायना 1GB 2GB 3GB डाटा जोबनायखौ आंल' मिथिगौ सना आंल' मिथिगौ नों मिथिया सना नों मिथिया आंल' मिथिगौ सना आंल' मिथिगौ नों बुजिया सना नों बुजिया